बेयावनो आङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आरो लोगोसेनो खौरां बुथुमगिरिफोरनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। बावैसो साननैनि सिगां जितु ससियेल मिडियायाव जा बिथां गबिन्द सार बिथांनि जितु दावराव दावसि ससियेल मिडियायाव ओंखारबाय थादों बिनि सोमोन्दै जोङो फंनैसो बुंनो थाखाय दिनै बे ओंखारबोनाय जाबाय। गबिन्द सारा दिनै ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों जे गोबाङानो गोबां बाथ्रा दिनै बिथांखौ सोंखारिदों। नाथाय बिथाङाबो सासे दिनै 1986नि 3 अक्ट'बराव जेब्ला NDB बा बै समाव BSF मोन बे जोनोम जानाय समनिफ्रायनो बिथाङाबो दिनै दंमोन। बै समाव बिथाङा फरेन सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङाबो दिनै रन्जन दैमारि सारजों समान समान खामानि मावबोदों। दिनैसिमबो मावगासिनो दं बर' जाथिनि थाखाय। दा बे बेलायाव बिथांनि इनाय बा गाज्रि रावजों सोंखारिनायखौ जों जोबोद भेरगाव आरो डिमाकुसि ओनसोलनि NDBफोरा जोङो दुखु मोननाय फोरमायदों। मानोना बे सासे जोंनि टप मोस्ट लिडार बा NDBनि लिडार। दिनै बिसुंथाग्रा जाब्रांमोन बिथांमोननि जों एखे लोगो मावबोनाय आरो गबिन्द सारनि सोमोन्दै जों गुवारै जों मिथिगौ। मानो होनोब्ला आंबो दिनै सासे फार्स्ट बेचनिनो केडारमोन बा बै समनिफ्रायनो जोङो NDBआव गबिन्द सारजों जोङो जयै खामानि मावबोदोंमोन। जे बिथाङा बै समाव गोबां दुखु खस्थ' खालामनानै केडारफोरजोंनो थायो न' गामिनि न'खरफ्राव थानानै ओंखाम जानानै दिनै बर' जाथिनि थाखाय मावबोबाय थादों। आरो लोगोसेनो बिथाङा बर' जाथिनि खामानि मावदों। बिथाङा दिनै जेलावबो खेबनै हमजादों आरो जिथु जोंनि NDBनि कनस्टिटिउसन बे कनस्टिटिउसनाव जे सोरबाया माने फैसा लुबैनानै थांनाय बा सोरबाया माबानि थाखाय थांनाय बिदिहै गैया। जों बर' माहारिनि थाखायसो जों बर'लेण्डखौ उदां खालामगोन होननानैसो बयबो गुलि अरलायनानै बै समाव माने सतबांसा लालायनानैसो जों दिनै NDBआव थांनानै मावहैदों। दिनै जों दुखु मोनदों जे 4 लाख बा 5 लाख बा 6 लाख रांनि थाखाय दावराव दावसि खालामनायफोरखौ, खिन्थु जाथिनि बा माहारिनि खामानि मावनो थांनायाव बिदिहै रांखौ लब जानाय थांनाय बे सोदोबा फैनाङा। मानोना दिनै NDBआवबो गोबाङानो दिनै सुथुरनि आखायाव सोरबा आथिंआव फायजादों, सोरबा गुलि गावजादों, सोरबाया माने नोरजिया जानानै दिनै सोरबा 10 बोसोर, सोरबा 8 बोसोर, सोरबा 5 बोसोर मावनानै दिनै बिथांमोना आफादनिफ्राय ओंखारबोदों बा आफादाव मोनसे कनस्टिटिउसननि बायदि बिथांमोना दिनै रिटायार लादों। खिन्थु बिथांमोनाबो दिनै आफादा बिथांमोननोबो थाइसेबो रां दिनै रिटायार होनाय समाव गरसेबो हरनो हायाखै। कारण बिथांमोना गावनि ब्रेनजोंनो दुखु खस्थ' खालामनानैनो गावनि नाजानायजोंनो दिनै सोरबाया दिनै एसे एनै न' बां बा गावखौ इस्टाब्लिस खालामनो हादों बा गथ' गथायफोरखौ फरायहोनो हादों। थिग बेबायदिनो आं खावलायो जे जोंनि बै NDB गासैखौबो गोदोथ' मोनसेयानोमोन, दायो नाथाय 3, 4 जानानै जोंनि बेले बेजेया बांद्राय जों बेखौ नुदों। बेवहाय आं खावलायो माबाफोर प्रब्लेम जादोंब्ला माबाफोर उसुबिदा जादोंब्ला बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जों ज' जानो थाखाय जों बयबो नाजानांगौ। आरो लोगोसे खुंथायाव थानाय जिथु जायफोर MCLA दङ, जायफोर EM दङ, बिथांमोनाबो दिनै NDBनिफ्रायनो फैनानै देरहालांनाय गोबां दङ। जे बिथांमोननोबो सावरायनांगौ सम जे दिनै BTR एकर्डनि जिफोर थांखि दङ बेखौ मावदोंना मावाखै बा बबेखौ मावनो हाखो बेखौ ज' जानानै सावरायलायबासो बेफोरनि समाधाना दिनै जागोन। आरो लोगोसे जों खावलायदों जे जायफ्रा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौबो जों थाबैनो जे जेलनिफ्राय दिहुननाय बेबस्थाखौ खालामनांगौ। जायफोर सरकार बा खुंथाय गोहोआव दङ, जेरै जों शिब सार बा गबिन्द सार बा फेरेंगा बिथांमोनखौबो जों खावलायनो लुबैयो जे बिथांमोनाबो बै जेलाव थानाय गासै सोद्रोमाफोरखौबो माने बर'नायनि बेबस्थाखौ थाबैनो खालामगोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। आरो लोगोसेनो गबिन्द सारनि हेंथायै जिथु न' लुनायनि खोथा बुंदों, बियो बै समाव जेब्ला आं NDBआव हाबनानै बोसोरनै बोसोरथाम थांनाय समाव जेब्ला गबिन्द सारा वान्टेड जादोंमोन, बै समाव बिथाङा बै सिगाङावनो साख्रि दंखायोमोन। बिथाङा सासे माने बै समाव गबिन्द सारा फरेन सेक्रेटारिमोन आरो हेक्टरसन मसाहारिया बिथाङा हम सेक्रेटारिमोन। बिथांमोना टिचार साख्रि मावखायोमोन आरो बे साख्रि मावनानै बिथांमोना गभर्नमेन्ट बेथन जाखायोमोन। बे समावनो आङो जेब्ला गबिन्द सारा वान्टेड जायो बे समाव बे थांनो हायामोन आरो बे समाव आं एसे NDBनि भितरावनो आं एसे उन्दैमोन। जायफ्रानोखि
फार्स्ट बेच सेकेन्ड बेच थार्ड बेचआव ट्रेनिं लादोंमोन बिथांमोना बयबो मिथियो आंखो जे बे समाव पुलिस आर्मिया बारा सिनायलायिलाय बे बिथांनि बेथनफोरखौ आङो सम सम दिहुननानै होफैखायोमोन आरो थिग बिदिनो बिथाङा बै रिटायार जाजासिम हयथ' बेथनबो मोननो हागौ आरो लोगोसे बिथाङा दिनै गावनि हाखौबो फाननानैसो बिथाङा न'खौ लुदों आरो लोगोसेनो जों बै भेरगाव ओनसोलनि जेसांखिनि एनडिएफबि दोङो जोंहा बे भेरगाव ओनसोलनि एनडिएफबिया जायफ्रा सिगाङावनो देहानि प्रब्लेम बा अनेक प्रब्लेम लानानै आफादनिफ्राय रिटायार लाना फैदोंमोन बिथांमोना फ्राय मेक्सिमामानो जोंहा दिनै इस्टाब्लिश जानानै दङ दा बिसोर सोद्रोमाफोरा जों गासैबो ज' जानानै जोङो एसे एनै रां खांलायनानै जोङो बिथांमोननो जोङो गबिन्द सारनो जों देरहानायनि उनाव जोङो एसे एनै हेल्प हैदों बेखौ जों गोख्रों बुंनो हायो जे बिथाङा जे माबा मोनसे बिराद बबेनामानिफ्राय सरकारनिफ्राय लुटिनानै जे बिथाङा न' लुदों बेखौ जों फोथाया आरो बेखौ बेक्तिगत बिदि सोरनिबा आफादनि केदारनि न' लुनाय मानाय बेखौ जोङो बुंनायफोरखौ जों बिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै जों खावलायदों मानोना दिनै गबिन्द सारल' नङा बा गोबां जोंनि दैदेनगिरिफ्राबो दिनै न'खौ लुवाखै नङा लुदों खारन गोदो जोङो गुबुन गुबुन न'फोराव जों थाबथेनानै ओंखाम जानो हायोमोन बा हाग्रा बंग्रायाव जों केम्प खालामना थादोंमोन नाथाय सुक्ति जानायनि उनाव बयहाबो माने गथ' गथाय जाबाय बयहाबो हाबा जाबाय बे हिसाबै जोङो न'खौ नांखागोन हयथ' बे न' लुनायाव सोरबाया एसे मोजां लुनो हागौ सोरबाया एसे माने मा लुनो हागौ खिन्थु साफ्रोमबो दैदेनगिरि बा साफ्रोमबो केदारानो दिनै न'खौ लुदों आरो जायफ्रानोखि न' लुनो हायाखै जों आसा खालामदों बिथांमोनाबो जेनेबा दिनै एकर्ड जानायनि उनाव माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानि मावनानैबाबो जेन गावबा गाव न'खौ लुनो हायो आरो जायफ्रानोखि जेबो माबा गैया बेखौबो सरकाराबो एसे एनै नोजोर होयो बेखौबो आं दिनै मिडियानि गेजेरजों खावलायनाय थाबाय जायफोरा दायो गबिन्द बसुमतारिनि जिथु मुसुख बेबायदि खालामनायखौ जोङो दुखु नांदों मानो होनोब्ला गबिन्द साराबो दिनै सासे मस्ट सेनियर नांनानै फैनाय आरो बिथाङानो दिनै एनडिबिपि आरो एनडिबिआर मोनसे समाव जादोंमोन अब्लाबो दिनैहाय बिथाङा ज'आलासिनो जिरायालासिनो बिथाङा गोबां खामानि मावबोबाय लोगोसे बर'नि जेसेबां गुबुन गुबुन आफादफोर दङ बिथांमोनजोंबो बिथाङा सावरायनानै आरो बोरैहाय खौसे जानानै भारत सरकारजों सावरायनो हागोन बेखौ बिथाङानो माबादोंमोन नाजादोंमोन आरो लोगोसेनो बै समाव जोंहा जिथु मोननै फेक्सन जाना दंमोन बे समावबो गोबां बार जा दैमारि सारनि ग्रुपजोंबो गोबां बार नाजानानै सावरायलायनायनि नाजानायाव गेजेराव सानैसो गोरोबलाय होनायनि गेजेरजोंनो बिथांमोनाबो गोरोबलायनानै दिनै एकर्डनि खामानिखौ बिथांमोना गबिन्द सारा मावबाय थादोंमोन आरो जेब्ला रन्जन सारा सेकेन्ड टाइम जेलाव थांफाफिनो बे समाव बिथाङानो एकर्डनि टटेलि खामानिखौ मावनांदों गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनजों मानो होनब्ला जोंहा दिनै एनडिएफबिआव बै समाव रन्जन सारा जोबना दोनजानायनि उनावहाय बेबायदि आरो दैदेनगिरि दंमोनब्लाबो सेनियर बिदिहाय गैयामोन बेनिखायनो बिथाङा बांसिन बिबानखौ बिथाङानो लानांदों आरो जिखिनि एकर्ड जाबाय बेखिनि एकर्डखौसो जों दिनै एनडिएफबिफ्रा ज' जानानै माने बबे एकर्डआ इमप्लिमेन्ट जादों जायाखै बेखौ जों एक्सुवेलि दिनै जोङो गभर्नमेन्टखौ जों नारसिननांगौ आरो बेबायदिब्लासो जोङो दावगालांगोन आरो जाथि आरो हारिया थांनानै थागोन रिहेबिलिटिनि खोथायाव मा बुंनो नोंथांमोना जिहेतु रिहेबिलिटि लानानै माखासे समाव दावराव जानायखौ बिनि सोमोन्दै आङो जेसांखिनि मिथियो बा जों जेसांखिनि जों सम सम गबिन्द सारजोंबो जों जिरायलायबाय थायो बे समाव माने माखासेया दिनै रिहेबिलिटेसनखौ मोनबाय माखासेया मोनथ'वाखै आरो जायफोरा बिथां बुंनाय बायदिब्ला जायफोरा सिगाङावहाय सिजफायार खालामनाय समाव जायफोरा गभर्नमेन्टनियाव लिस्ट दंमोन बिथांमोना दिनैसिम फ्राय मोनजोब्बाय आरो बेनि गेजेरावनो फ्राय 30-40 जनसो जायफ्रानोखि थालांदों सेनियरफोरा बिथांमोनखौबो सोनो थाखाय बा लिस्टआव लाबोनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दं होननानै बिथांमोना बुंदों खिन्थु जायफ्रानोखि सेनियर बिथांमोना फ्राय मोनबाय आरो मान्थलि जिथु 6,000 करि होयो बेखौबो माने जायफ्रा दासिमबो कन्टिनिउ जागासिनो दङ होनना जों मोन्थिदों बा नै दाखालि बावैसो 6 मान्थनि मोन्दों होननानै जों बेखौबो खोनादों खिन्थु हारि आरो माहारिनि उदांस्रिनि नांनो थांनायाव खिन्थु मालाबाबो फैसाजों दाम दर जानाङा मानोना दिनै जोङो जोबोद दुखु नांदों एनडिएफबि हिसाबै जायफ्रानोखि दिनै रिटायार लानानै फैबाय बिथांमोनाबोथ' जेबो मोनाखै दिनै जाबदायानो होन टप मोस्ट सेनियर जोंनि बै समाव फाइनान्स सेक्रेटारिमोन दिनै बेबायदिनो गोबां दङ गोबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना दिनै जों जेबो मोनाखै जा दिनै लिस्टआवबो गैया होननानै दिनै खेबसेबो जोङो दिनै ससियेल मिडियायाव बुंनाय जों खोनायाखै मानोना बिथांमोनाबो जाथिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामलांदों
बा जोंबो दिनै जाथिनि थाखाय जोंबो सेक्रिफाइस खालामनानै फैबाय जों नंगौ आङो दिनै गोबां बोसोर नांजोबनो हायाखै मोनसे उसुबिदानि थाखाय आं रिटायार लानानै फैदों अब्लाबो जोङो जिरायना थायाखै जोङो एकर्ड जाजासिम जोङो सोरबा रन्जन सारजोंनो होन बा सोरबा गोबिन्द सारजोंनो होन जोङो माने आफादनि सेंग्राफोरजोंनो जों स्टाफ फानानै जोङो एकर्ड जानायालागै जोङो खामानि मावबोगासिनो दंमोन। नुनो मोननाय जादों गोबिन्द बसुमतारीनि मुसुखाफोरखौ सावनानै माखासे एनडिपिनि दैदेनगिरिफोरा बिग्रायखांनायखौ नुनो मोनदों जायनि जाहोनाव गोबिन्द बसुमतारीया 4 लाखनि खोथा बुंनानै दिनै मोनसे जेंनायावहाय गोग्लैनायखौ जों नुनो मोनदों बे समावहाय नोंथांमोना मा होननानै बुङो? बेखौ जोङो जोबोद दुखु मोनदों मानो होनोब्ला गोबिन्द सासेया सासे माने एनडिपिनि टप मोस्ट सेनियर बिथाङा सासे फाउन्डारनिफ्राय फैनानै एकर्डसिम दंमोन आरो बुंनो थाङोब्ला दिनै बिफाखौनो फिसारलाया माने मुसुखा बनानै सावनाय बायदि जादों मानो होनोब्ला दिनै जायफोरा सावदों जों बिसोरखौबो बिथांमोना बेयो जोबोद इनाय जादों मानो होनोब्ला दिनै बिथांनि गोबिन्द सारनि दैदेननायावनो दिनै बिथांमोनाबो दिनै गोबां बर' जाथिनि आरो एनडिपिनि खामानि मावबोदोंमोन बेवहाय बेबायदि सावनायखौ जोङो जोबोद भेरगाव आरो डिमाकुसिनि एनडिपिफ्रा जोबोद दुखु आरो लाजिनायमोन आरो बे बर' माहारिनि थाखाय जोबोद लाजिथावथाव।